बेसेबांसो एरजांखो थाखाया ओरैनो दा अमा फानजेननानै ओरैनो 25,000नि गेजेराव 50,000सो जाहैजेनबाय आरो अमा फिसा फाननानै दा जोङो बाजैनाव सोंनानै नायनि मा मोनदों मा मोनाखै बाजैनि नामा मा भारती ब्रह्म पार्वती ब्रह्म सेल्फ ग्रुपनि नामा मा मनालिसा जेनाखि 75,000 होनायनि खोथा होदोंमोन दा बेफोरखौ मोनफुंनो हानो हायाखै दाथ' बेखौ 25ल' होजेननाय जादों 25,000 फार्स्ट किस्ति ओमफ्राय आरो मा मोनबावखो गामियावथ' दा जों ओरैनो जेबो मोनथ'नाय जायाखै जों अरुनदय मोनो PM किसानखौबो मोनो आंनि बोराय गामियावहाय ओरैनो लामा सामा मा मावखो डेभेलपमेन्ट दैफोर वाटार साप्लाइफोर दंना गैया वाटार साप्लाइखौ दा बानायगासिनो मावगासिनो मोनलोंथ'वाखै कमप्लिट जायाखै ओमफ्राय सिगां BPF सोरखार थानाय समावहाय माबाफोर मोनदोंमोन नामा जों जेबो मोनथ'वाखै मोननाया जेबो मोनाखै ओमफ्राय दा प्रमद बर' सरखार फैनायनि उनाव नोंथांमोना दि एसेबां मोननो हाबाय मा बुंनो सानो मोजां जाबाय मानसिफ्राथि बुङो नाखि एगेन्स्ट पार्टिफोर BPF हान्जानि बिथांमोना बुङो BTRनि चिफ प्रमद बर' सारा थगायसुला होननानैहाय बिनि सायावहाय नोंथांमोना प्रमद सारनि सापर्टार जानानै मा फिननाय होनो सानो बेफोरथ' पार्टिनि गेजेराव बेफोरबायदि दान्थे बिदान्थेया जालायखायो नालाय जों जेबो साना खिन्थु जोंनि पार्टिया जों मोजाङैनो दं बेनो नोंथांमोनाथ' UPPL पार्टिनि दङ ना औ भटखौबोथ' बेनो होगोन होननानै केन्डिडेटखौ सिनायखायो नामखौ मिथियो माथो नाम जयन्त बसुमतारी मिथियो नोंसोर एखे ग्रुपनि जों सेक्रेटारि प्रेसिडेन्ट नों सेक्रेटारि जोंनि ग्रुपआथ' दा थिगैनो दं आरो प्रेसिडेन्टनि नामा मा आंनि नामा आलिस्रि बसुमतारी ओमफ्राय दा जेनाखि 25,000 मोनदों बे थाखाखौ मा मावनानै दं जोङो बे 25,000 थाखाखौ जोङो दुर्गापुर गामिनि जानानै क'क्राझार BCD सिङाव थानानै जोङो दा मा बे 25,000 थाखा मोननायखौ जोङो अमा लादों आरो ग्रुपआवनो अमा लानानै जों दा फेहेरदों आरो बे थाखाखौ बेसेबांसो एरजांखो थाखाया ओरैनो दा अमा फानजेननानै ओरैनो 25,000नि गेजेराव 50,000सो जाहैजेनबाय आरो अमा फिसा फाननानै मोजाङानो अब्ला ओमफ्राय दा नोंथांमोनखौथ' BTR सरकारा एसेबां मदद होगासिनो दङ BTRनि चिफ प्रमद बर' सारनो मा गोजोननाय जासिनो सानो नोंथांमोना जोङो दा बेखौ नांगोन आरो दा जेसेबां माने मोजां खामानि मावदों जोंनि प्रमद सारा आरो बेनिफ्राय साबसिन मावबावगोन होननानै महिला आइजोफोरखौ सापर्ट होगोन होननानै जों मिजिंथिनानै दं आरो गोसोआव नोंथांजोनि नामा मा खुलुमबाय आंनि मुङा आसा ब्रह्म आङो रैसुमै ग्रुपनि प्रेसिडेन्ट ओमफ्राय जेनाखि 25,000 बेखौ मोनदों ना मोनाखै जोङो 25,000 थाखाखौ मोनदों ग्रुपनि नामा मामोन रैसुमै ग्रुप मा गामिनि क'क्राझारानो ग्रुपआव साबैसे दं ग्रुपआव जोंहा 10 जन ओमफ्राय दा 25,000 थाखाखौथ' मोनबाय बेखौ मा खालामनानै दं जोङो बेखौ मोसौ मासे बायनानै दं मोजाङानो जों बे मोसौखौनो बायनानै एरहोनानै माबा मोनसे खालामनानै ओमफ्राय गामियावहाय मा मोनबावखो गामियावथ' जोङो अनेक माबाखौ मोनदों जौगानायखौ मोनदों जेनेबा गियान सोरांखौ मोनदों ना मोना गामियाव मोनदों BTR सरकारा जेरै खोथा होदोंमोन बेबायदिनो नोंथांमोनाथ' दा मोनफुंनो हाबाय दा बिनि सायावहाय BTRनि चिफ प्रमद बर' सारनो नोंथांमोना मा बुंनो सानो जोङो जेरैबायदि जोङो सारा खोथा होदोंमोन बेखौबो जोङो मोनफुंनो हादों बिनि थाखाय जोंनि बे रैसुमै ग्रुपनि आं प्रेसिडेन्ट जानानै सारखौ जोंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरनाय थादों आरो बेबायदिनो जोंनि गेजेराव सारा जोंनि जौगानाय जेन'बा जौगाथिखौ होलांबाय थागोन आइजो माहारिफोरनो अनेक जौगानायनि थुलुंगाखौ होलांबाय थागोन होननानै आसा खालामो नोंथांमोननि गामियावहाय बबे दोलोआव बांसिन दं पाब्लिकआथ' जोंनि गेजेराव जोंनि गामियाव जोंनि नुनायाव बावनो जेन'बा बेयावनो बांसिन UPPL दोलोआवनो बांसिन दङ बायदि सानदों आरो PM किसानफोर मोनदों ना मोनाखै PM किसानाथ' मानसिफ्रा माने बांसिनानो मोनदों होनजायो जों गामियाव ओमफ्राय आंहाथ' मोनाखै अरुनदयबो आंहा गैया मोनथ'वाखै मोननो हागौ मोनथ'वाखै आरो ना बांसिनानो मोनबाय होनजायो आंना गैथ'वा आं सानो माने मोनगोन होननानै सानो आरो दैफोरनि बेबस्थाया माबायदि जानानै दं दैफोरनि बेबस्थायाथ' जोंनियाव
अनेक गाज्रि जानानै दङ बेनिखायनो जों सारनिसिम गुरै खावलायनाय जेन'बा जों बे क'क्राझार बिसिडिसिनि जेन'बा मोनसे ग्रुपनि प्रेसिडेन्ट जानानै आंनिफ्रायबो खावलायनाय जे सारा जोंनि बे दैबाना जेन'बा जोंनावथ' दाथ' दैज्लां बोथोर फैगौ दैयाथ' लोमो नालाय बेनिखायनो बे दैखौ मोजाङै प्रटेक्ट होनानै सारा जोंनि गेजेराव माबा खालामनानै होगोन बेखौ आसा खालामो। वाटार साप्लाइ बानायना बानायाखै? बानायगासिनो दङ। बानायगासिनो दं। बे क'क्राझार बिसिडिसिनि सिङावहाय मोनबेसे सेल्फ हेल्पना 25,000 थाखाखौ मोनफुंनो हाखो? सेल्फ हेल्पआ 25टा ना 26टा बिदि मोनबाय होननानै बुंदों आरो माने आंबो मिथिजोबा माने मोनबायखौ मोनथिदों आरो माने 25,000 थाखाखौ बेखिनिया मोनबाय होननानै माने मोनबावगोन होननानै। किस्ति मोनसे मोनगोन बायना? औ किस्ति मोनसे मोनगोन।